बिटिआरआव बाङालि ब्राह्मण असमिया सुबुंफोरा हा मोननो थाखाय मोनथाय गैया आरो सिमांबो सुजुनो नाङा। दिनैनि समाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बर' हारिनो हा होनायखौ लानानै माखासे राजखान्थिनि दैदेनगिरिफोरा गावनि लाबालाबनि थाखाय बिटिआरनि गुबुन हारिफोरनो हा होयैखौ बाथ्रा बुंग्रा बिथांमोना रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि बे बाथ्राखौ आबुङै खोनासंना लाग्रो। प्रत्येकजन शिड्यूल कास्टे बिटिआरत माटी किनिब पारे किन्तु অসমীয়া ভাষী ব্ৰাহ্মণ এজনে বিটিআৰত মাটি কিনিব নোৱাৰে। ঠিক সেই ধৰণে বঙালী ভাষী ব্ৰাহ্মণ এজনেও বিটিআৰত মাটি কিনাৰ কথাটো চিন্তা কৰিব নালাগে। नंगौ नोंथांमोना दिनैनि समाव बिटिआरआव बर'नि 60,000सो बर' नखरनो हानि पाट्टा होबोबाय आरो बिनिनि गेजेराव 99% बर' नखर। बेखौ लानानैनो साननैसो सिगां माखासे बर'नि राजखान्थि लिडारगिरिफोरा गुबुन हारिनोबो हा होनांगौ होननानै गावनि गादिनि थाखाय बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। नाथाय रायजोनि गिबि मन्त्रि बिथाङा रोखा खालामबाय दि बिटिआरआव ट्राइबेलनि अनगा असमिया बेंगालि बिहारि बिथांमोना हानि मोनथाय मोननो थाखाय सिमां सुजुनो नाङा होननानै रोखा बुंनायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ बे समाव रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा रोखा फोरमायदि दि बिटिआर ओनसोलाव ट्राइबेलनि अनगायै एबा ट्राइबेल हारियाल' हानि मोनथाय मोननो हायो आरो ट्राइबेलनि अनगायै एबा ट्राइबेल हारिनि अनगायै असमिया ब्राह्मण बांगाली सुबुंफोरा बिटिआरआव हा बायनो हानाय एबा हा फाननायनि जेबो मोनथाय गैया आरो सिमांबो सुजुनो नाङा होननानै रोखा फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ साननैसो सिगांनिफ्रायनो एबा प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा गोबां समनिफ्रायनो 60,000निबो बांसिन नखरफोरनो हानि पाट्टाखौ होबोगासिनो दं आरो होबोबाय। बेखौ लानानै माखासे राजखान्थिनि दैदेनगिरिफोरा गावनि लाबालाबनि थाखाय एबा गावनि गादिनि थाखाय बर' हारिनि अनगायैबो गुबुन हारिफोरनो मानो हा होनाय जायाखै एबा समान नोजोरजों मानो थाखाय नायाखै होननानै गोबां बाथ्रा दान्थे बिदान्थे खालामबोनायखौ नुनो मोननाय जादों। बे समावनो दिनैनि समाव रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रोखा फोरमायोदि बिटिआर ओनसोलाव ट्राइबेलनि अनगायै गुबुन हारिफोरा हा मोननायनि जेबो मोनथाय गैया आरो बायनो हानायनिबो जेबो मोनथाय गैया होननानै दिनै रोखा फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। दानिया फैदो बिदिब्ला रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिटिआरनि हाखौ लानानै बा बिटिआरआव सोरबायदि सुबुंफोरा एबा सोरबायदि हारिफोरा हा मोननायनि मोनथाय दं जों मिथिना लानि। प्रत्येकजन शिड्यूल कास्टे बिटिआरत माटी किनिब पारे किन्तु অসমীয়া ভাষী ব্ৰাহ্মণ এজনে বিটিআৰত মাটি কিনিব নোৱাৰে। ঠিক সেই ধৰণে বঙালী ভাষী ব্ৰাহ্মণ এজনেও বিটিআৰত মাটি কিনাৰ কথাটো চিন্তা কৰিব নালাগে। কাৰণ আইন যদি অসমীয়া উচ্চ বৰ্ণৰ লোকসকলে মানিছে বঙালী উচ্চ বৰ্ণৰ লোকসকলেও মানিব লাগিব। কাৰণ আমি বাৰে বাৰে বুজিব লাগিব যে বঙালী এটা বৰ্ণীয় পৰিচয় নহয়, বঙালী মাত্ৰ এটা ভাষিক পৰিচয়। আৰু এই ভাষাটোৰ ভিতৰতে শিডিউল কাষ্ট সোমাই আছে, ব্ৰাহ্মণ সোমাই আছে, পাল সোমাই আছে, ঘোষ সোমাই আছে, যাৰ নিজৰ নিজৰ একোটা ইতিহাস আছে। আৰু সেই ইতিহাস পশ্চিমবংগতো একে, উত্তৰাঞ্চলতো একে, বৰাকতো একে, ব্ৰহ্মপুত্ৰতো একে। সেইবাবে মই বঙালী ভাষী অসমীয়া সমাজখনক বাস্তৱৰ সৈতে আগবাঢ়ি যাবলৈ আহ্বান জনাম আৰু অসমীয়া সমাজকো বঙালী ভাষী অসমীয়া লোকসকলক হৃদয়ত আদৰি ল'বলৈ আহ্বান জনাম। মই আপোনালোকে নিজে জানে যে অসমত যেতিয়াই বঙালী লোকসকলৰ ওপৰত অপবাদ দিয়া হৈছে, বঙালী লোকসকলৰ ওপৰত কিছুমান তেওঁলোকে বাংলাদেশ পাকিস্তানত পাই অহা যি ধৰ্মীয় গোলামীৰ বলি হৈ ভাৰতলৈ ঘূৰি আহিছিলে, সেইসকলৰ ক্ষেত্ৰত আমাৰ দলে হওক মোৰে হওক আমি সদায় স্পষ্ট নীতি গ্ৰহণ কৰি আহিছোঁ। আৰু মই ব্যক্তিগতভাৱে বিশ্বাস কৰোঁ যে স্বাধীন ভাৰতত বাংলাদেশৰ পৰা অহা বঙালী হিন্দুসকলক কোনেও অন্যায় কৰিব নালাগে, বঙালী হিন্দুসকলক আমি আদৰি ল'ব লাগে। মই বিশ্বাস কৰোঁ যে সময়ৰ গতিৰ লগে লগে CA আইন যেনেকৈ পাছ হৈছে, সুপ্ৰিম কোৰ্টৰ নঙলাৰ মাজেৰে এই আইনে ন্যায্যতা পাব আৰু সময়ৰ লগে লগে অসমত বাস কৰা, ভাৰতত বাস কৰা বঙালী হিন্দুৰ সমস্যাসমূহ নোহোৱা হ'ব। যেতিয়াই NRCৰ কথা আহে বঙালী হিন্দু লোকসকলে ভাবে যে NRCৰ বায়োমেট্ৰিকত কেৱল মাত্ৰ বঙালী লোকৰ নামেই নোহোৱা হৈ আছে
আপোনালোকে পাহৰি নাযাব অসমৰ কোচ ৰাজবংশী উজনি অসমৰ শুদ্ধ অসমীয়া কথা কোৱা 3 লাখ অসমীয়া মানুহৰ নামো मोनसे गोजोनथाव खौरां 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों बाक्सा जिल्लानि सालबारि बाजारनि साखाथियाव थानाय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुला। देग्लाय बोसोरनिफ्राय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव आर्ट्स आरो साइन्स आयदानि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया दायो सोलिगासिनो। बे फरायसालियाव मुं थिसननाया बेसेन नाङै जागोन आरो डेभेलपमेन्ट फिसा 1000, दानफ्रोमबो टिउसन फिसा 1500 रांखौ फरायसानिफ्राय लानाय जागोन। बेजों लोगोसेनो जायफोर फरायसाया मेट्रिकआव 90 जौखोन्दोनि बांसिन मोननाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाया बेसेन नाङाजासेनो मुं थिसननो हागोन। बबेखानि 80 जौखोन्दोनिफ्राय बांसिन नम्बर लानानै उथ्रिनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफ्रा मुं थिसननायाव 50 जौखोन्दो फ्रि जागोन। बेबादिनो उननि जौखोन्दो लानानै उथ्रिसारनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफोरनो रेहाय होनाय जादों। लोगोसे बे फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफ्रा सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9954427791 आव थोंजों सुलाद लानो हागोन।